खुलुमबाय बयनिसिमबो। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। मिजिंथियो आनान गसाइनि अननायाव मोजाङैनो मोजां दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा दि, मानो होननानै बुङोब्ला जोंनि मुंदांखा खन्थाइगिरि गागि थुनलाइगिरि मानगोनां बिथां ब्रजेन्द्र कुमार सार बिथाङा जोंखौ मैयायो अराय समनि थाखाय नागारलांबाय। बिथाङा गोबां साननि आवगायनिफ्रायनो जब्राजों नारा नाथा जुजिगासिनो दंमोन। बिथाङा 27 सेप्तेम्बर दानाव बिथांखौ सिलिगुरिनि मोनसे गामियारि फसंथान देहा फाहामसालियाव बिथांखौ थिसननाय जादोंमोन। बेनि उनाव बारानिफ्राय बारा जानायनि जाहोनाव बिथांखौ फिन खनसेबाव क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव थिसनफिननाय जायो। बेयावनो बिथाङा जोबथाहांबोयो मैया मोनाबिलि समाव। बिथांनि थैनाय खौरांखौ मिथिनानै जोबोद दुखु मोनदों। लोगोसे बिथांनि थैनायाव जोंनि बर' हारिनि गोबां खहा जालांदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा थांना थासान्दियाव गोबां बर' हारिनि समाजारि बिथिंनिफ्राय लानानै थुनलाइ आरो जौगानाय बिथिङाव गोबां खामानि मावबोगासिनो दंमोन। बिथांनि जोनोम गामिया क'क्राझारनि बागानसालियावमोन। बिथाङा थांना थासान्दियाव गोबां माने खामानि मावलांदोंमोन जोंनि बर' हारिनि थाखाय। समाजनिफ्राय लानानै बिथाङा थुनलाइयारि जौगानायाव गोबां बिहोमा होलांदों। बिथां गेदेमा सारनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। लोगोसे जोङो बिथांनि जिखिनि मावबोनाय थांना थासान्दियाव जिखिनि मावबोनाय अबदान, बेफोर अबदानखौ जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला बिथाङा थांना थानाय समसिम गावनि दुखु खस्थ'खौ सहायनानैब्लाबो बर' हारिनि थाखाय जोंनि थाखाय गोबां मानि खामानि मावलांदों। थुनलाइनिफ्राय लानानै समाज जौगानायनिफ्राय लानानै बिथाङा फारफ्रोमबो बिथिङावनो खामानि मावबोदों। बिथां गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा थांना थानाय समसिमहालागै गोबां बान्थाफोरबो मोननो हादोंमोन। बेफोर बान्थाफोरानो जादों Sameshwari Brahma literary award 1994, Muktaram Brahma literary award 1995, Rashtriya Lokbhasha Samman 2003, Tagore literary award 2009, Pramod Chandra Brahma literary award 2013, Paban Baglary literary award 2014, Sahitya Akademi award 2015, Bodofa UN Brahma human soldiers award 2019। बेफोर बान्थाफोरखौ बिथाङा मोननो हादोंमोन। जोबनायाव गासैखौबो साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।